हेलौ नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बड'लेण्ड कसारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै आं गोदान निउस आपडेट लाना फैदों गासिबो बर' इउटुबारफोरनि नोंथांमोनखौ भिडिअखौ फारि फारि नायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिबि आपडेटआ जादों जोंहा फावजि गेम बिथां अक्षय कुमारनि फैगासिनो दं मास मोननैबो गैस्लाबला। जेब्ला फैयो नोंथांमोननो आं आपडेट लागोन, बेनिखायनो नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसनाव अन खालामना लादो। दानिया फैदों नेक्स्ट निउस आपडेटआव। हादरारि निउसआ 2 मान्थनि गेजेराव गावनि गुगोल भेरिफिकेसन क'डखौ मोनफैबाय होननानै फोरमायदों। बिथांसिम मिनि कंग्रेचुलेसन बावहरबाय। फैदो दानिया नेक्स्ट निउस आपडेटआव बिथां BMC इउटुब चेनेलनि अनार बिथाङा जेराव लेंहरो बेहायनो इन्टारभिउ लानो थाखाय थांगोन होनदो। जाय बिथांजों इन्टारभिउ लाजानो गोसो लाजानो हागोन आरो सोरबाफोर खोन्थाहरनो गोसोबा खोन्थाहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहर आरो चेनेलखौ साबस्क्राइब लाइक खालाम। गोजोन्थों।